बे रादाब बुथुमगिरि बड'लेण्ड निउस बेनिफ्राय एनि निउस आरो साफ्रोम रादाबगिरिफोरनिसिम साबायखर जासिनाय थाबाय। जों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो प्रेस मिट खालामनो सानदोंदि दिनै जोंनि मोनसे एबसुनि मा होनो सम्पति मोनसे आरजिनानै दोननाय दं। बेयावहाय जिहेतु जोंनि मोनसे बे सम्पतियाव किसुमान पलिटिक्स पार्टिया एबा राजनीतिक हान्जाया माने जोंनि एबसुनि माने मोनसे माने जेबो पारमिसन लायालासिनो जोंनि बे सम्पतिनि सायाव माखासे मिटिं लानाय बिदिनो बायदिसिना बिपिएफ पार्टिनि बेफोरबायदि मिटिं लानायखौ लादों। बिनिखाय जोङो जोंनि इउनिट एबसु हिसाबै जों मोनसे बिथांमोनखौ मोनसे दिखार होयोदि एबा मोनसे नारसिनोदि बिथांमोना बेबायदि पारमिसन लायालासिनो मोनसे फरायसा आफादनि बे जायगायाव बिथांमोना मिटिं लानाया उचित जादों। बिथांमोना जों खावलायो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना दिनैनि बे गेजेराव बे 24 घन्टानि एबा बे माखासे टाइमनि उनावनो बिथांमोना जोंनि एबसुनियाव निमाहा बियाब्ला जोङो बिनि उचित तदन्तखौ जों लानाय जागोन। जोङो बिथांमोननि सायाव एफआइआरनि मोनसे जों बेबायदि राहाखौ जों लानाय जागोन। बेनिखायनो जों दिनैनि बे गासै मिडियानि नायगिरि बिथांमोनखौ जों खावलायोदि जोंनि बे एबसुनि मावख'आव एबा एबसुनि जे सम्पतियाव बिथांमोना आखाइ होनायखौ जोङो जोबोद दुखु फोरमायदों। बिथांमोना बिनि सायाव माने बिथांमोना जोंनि गेजेराव निमाहा बिनांगौ आं बेखौनो खावलायनानै थानाय जाबाय। आरो गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। जोङो उदालगुरि जिल्लानि 38 नं भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय सान्तिपुर पिसिडिसि नि सिङाव थानाय बनग्रोम आरो सान्तिपुर हालामाव जोङो दायो दङ। दायो मोनसे खोथाया बेनो जोंनि फरायसा आफादनि सम्पति दा बेयाव जोंनि नैबे सान्तिपुर पिसिडिसिनि सिङाव थानाय माखासे बिपिएफ पार्टि आरो बेजों लोगोसे गोदान ससाइटि दानाय दा बिथांमोना मोनसे ज' जानानै जोंनि फरायसा आफादनि मोनसे सम्पतियाव बिथांमोना उइदाउट पारमिसन जोंखौ मिथिहोआलासे मिटिंखौ लानाय जादों। दा जोंनिफ्राय मोनसे आफुथिया बेनो दा बिथांमोना उइदाउट पारमिसन आरो मोनसे फरायसा आफादनि सम्पति होननाय मोनसे गोनांथार मोनसे जायगा एबा सिटायाव बिथांमोना उइदाउट पारमिसन मानो मिटिं लानो मोनखो? दा बिनि सायाव जोङो बिथांमोननियाव माखासे बाथ्राखौ जोङो सोंखारिदों जाहाथे बिथांमोना जोंनि सान्तिपुर इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ बिथांमोना जरायनांगौमोन। हयथ' आंखौ फन बुदोंमोन। दा आंखौ नाङियाव गुबुनफोरखौबो बिथांमोना फन बुनो हागौमोन। दा बेयाव रावखौबो फन खालामालासिनो बिथांमोना सिरियै दिनै ससाइटि आरो बिपि पार्टिनि माखासे सोद्रोमाफोरा जमा जानानै जोंनि नैबे मोनसे फरायसा आफादनि सम्पति जिरायसालियाव बिथांमोना खौरांखौ खालामबाय। दा बेनि थाखायनो जोङो बिथांमोननिसिम मोनसे आफुथि बिथांमोना जोंनि नैबे सान्तिपुर प्राइमारियाव बेसेबां बिबानगिरिफोर दं दा बिथांमोननि सिम मोनसे निमाहा बिनाय थानांगोन। आरो जुदि मोनसे जोंनि फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना जुदि निमाहा बिया दा बेयाव जोङो मोनसे एफआइआर होनायनि मोनसे थांखि लादों। मानोना बयबो मिथिगौ फरायसा आफादनि मावख' फरायसा आफादनि मोनसे सम्पति होनना बुङोब्ला मोनसे गोथार स्थायि गोथार फरायसा आफादनिल' मोनसे प्रग्राम खालामनाय मोनसे जायगा। दा बेयाव गुबुन पार्टिफ्रा बेयाव मिटिं खालामनाय मोनसे अधिकार गैया। बेनिखायनो आंबो सान्तिपुर इउनिट एबसुनि आफादगिरि जानानै आरो जोंनि सान्तिपुर इउनिट एबसुनि माखासे बोसोनगिरि आरो माखासे गोसो गुदुं मावग्रा बिथांमोनखौ लाफानानै आङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुङोदि बिथांमोना जोंनि मावख'आव जोंनि सम्पति बा जिरायसालियाव लाबाय मिटिंखौ। दा बेयाव बिथांमोना दिनैनि प्रेस मिटनि गेजेराव निमाहा बिनांगोन आरो जुदि बिथांमोना निमाहा बिया अब्ला जोङो मोनसे एफआइआर होनायनि मोनसे थांखि लाबाय। बेयो मा इउनिट एबसुनि मावखुलिमोन नामा? बेयो इउनिट एबसुनि मावखुलि नङा। बेयो मोनसे फरायसा आफादनिनो सम्पति मोनसे बायदिसिना दोनग्रा सम्पति आरो दायो जोङो बेयावबो सम सम बिदिनो प्रग्राम खालामनाय जायो। कन्टिनिउ जों थानाय जाया।
बेवहाय माने दिनै जितु माने बिपिएफआ मिटिं खालामबाय बेवहाय माने बिथांमोना जेबो माने पारमिसन लायाखैमोन आरो नङा होमबा बिथांमोनाथ' फन खालामदोंमोननो बे फननि गेजेराव आंखौ मोनैखाय दा बिथांमोना बिसोरनो बोथोर गाज्रिजों माजों थारमाने हाखर दाखर हाबनानै फरामखौ खालामबाय होननानै बुंदों दा मोनसे खोथाया बेनो एक नम्बराव मोनसे ससाइटि 2 नम्बराव बिपिएफ पार्टि आरो पार्टिनि माखासे केन्डिडेट फैनानै बे प्रग्राम खालामफैलायनाया मोनसे दुखुनांथाव जादों आरो